बर' थुनलाइ आफादनिफ्राय आरो बारग' BLT क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय अलरेडि बुंबाय, जोंहा बारग' NDB वेलफेयार एस'सिएशननिफ्रायबो बुंबाय। खौसेथिनि जि एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, XNDB, XBLT आरो गासै 16टा बर'नि माहारियारि गौथुमफोर, बेयाव हारिमु आफाद, आइजो अनसाय आफाद गोबां दङ गुबुन गुबुन। जोंनि जि हाबा मावनाय आरो जोंनि जि मोनसे नाजानाय बे थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ आरो बे खौसेथिनि जि बाथ्रा 2024 मायथाइयाव बे आरम्भ जादोंमोन आरो बे खौसेथिनि गोरोबलायनायनि बुजाबुजिनि जि मोनसे लामायाव मोननै बर'नि आन्चलिक राजखान्थि दोलो, गुबैयै UPPL आरो BPF, बे मोननै दोलोआ मोनसे लामायाव फैनानै बबेबा बिन्दोआव बुजाबुजिनि आधाराव खौसेयै आवगायलांनांगौ। आरो जों बयबो मिथिगौ, जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय, बड'फाया बुंदोंमोन जे थां आरो थांनानै थानो हो। खौसेयै गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनो मोन्थोर होनानै गालांदों। दा बर' हारियाव आफादफोरा जों खौसेयै दङ। बर' हारियाव गुबुन गुबुन धोरोमारि, गुबुन गुबुन धोरोमाव जों दङब्लाबो हारि हिसाबै जों खौसेथि, जोंनि रावा मोनसेल' आरो बे हिसाबैनो राजखान्थि दोलो हिसाबै भारत उदांस्रिनि उनाव बर'फ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोनब्लाबो, आन्चलिक दोलो आरो राष्ट्रीय दोलोआव दङमोनब्लाबो BSc, BTC आरो BTR जि मोनसे सेल्फ डिटारमिनेसन, जि मोनसे आत्मनियन्त्रणनि जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकारखौ लानानै जि सोमावसारनाय 34टा बोसोर एबसु आन्दलन, भलन्टियार फर्स, BLT आन्दलन, NDB आन्दलन आरो बिनि गेजेरावनो बर' आन्दलननि सिगां भाषानि रमान स्क्रिप्टनि आन्दलन, बे गोलाव आन्दलननि उनाव बर' हारिया दिनै मोनथाम गोरोबथा मोननानै जि 6 शिड्युल मोनसे एरेन्जमेन्ट जों जि मोनबाय आरो बे एरेन्जमेन्टखौ जुदि सिस्टेमेटिकेलि खोब प्रपारलि आरो खोब मोजाङै जुदि जोङो फाउन्डेसनखौ लानानै जुदि 35 लाख जाति जनगोष्ठीजों लोगोसे बर' हारिनि जोंनि जिखिनि मोन्थाय आरो जों जि मोनसे एसपिरेसनखौ लानानै आन्दलन खालायदोंमोन, बे बिथाखौ, बे भित्तिखौ लानानै जों जुदि जाफुंसार होनांगौब्ला, जोङो जुदि गावस्रा गावस्रि राजखान्थि भाबै थायोब्ला, एना एनि जुदि जायोब्ला, हिंसा हिंसि राजखान्थि भाबै अस्थिर जुदि थासारि जायोब्ला, आन्दलनाव गोबां शहीद जाबाय, मुंख्लं जाबाय आरो राजखान्थि गावस्रा गावस्रिनि थाखायबो गोबां जोंनि जिउ गोमानांगौ आननेसेसारिलि बेबायदि थासारिया थांनाय समाव जालांबाय। दिनै सान्थि परिबेस फैबाय, गोजोन फैबाय आरो बेखायनो जों हास्थायदों जे बर' हारिनि माहारियारि आफाद, हारि नाङै जों खौसे। किन्तु राजखान्थि दोलोफोराबो जुदि बबेबा बिन्दोआव, जों बुङाखै जे हान्जाखौ सिमफायनानै फैनांगौ, जों बुङाखै जे ओरै आरो बेबायदि खालामनांगौ, बे रायलायनाया टेबोलाव जेला रायलायगोन अब्लासो आराम्भ जागोन। बेखौनो बिथा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि बावै फिन बिथाङा बुंदों जे एबसुआ आंखौ हांख्रायनो फैदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों आंजों जिरायहोनो थाखाय बिबान लानानै थांदोंमोन। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों रायलायदों 2024आव। बिथाङा खोब पजिटिभलि बुंदों। रबिराम नार्जारि, खाम्फा बरगयारि एबसुनि जों आफादगिरि गाहाय नेहाथारि दङमोन आरो बे रायलायनायाव बिथाङा गावनि गोसोखौ दिन्थिदों। जोङो खोथा मथे प्रमद बर' बिथांजों जों रायलायफैदों, बिथाङाबो पजिटिभै बुंदों आरो सिडली बाइ इलेक्सनाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय बे बुजाबुजिनि जि खोथामोन, सावरायनायनि जि खौसेथिनि खोथामोन, बे बन्द जानानै थादों। फिन बिनि उनाव दिनै आं बुंनाङामोनब्लाबो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ लिंनानै सावरायदों आरो बर' थुनलाइ आफादखौबो बुंनानै हरदों जे एबसुआ मोनसे बिबान लानानै थांदोंमोन जे थुनलाइ आफादा एबसुजों रायलायनानै खामानिखौ आवगायबा हामगौमोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय फेब्रुवारि मार्च दानाव जोंनो गोबां माखासे मेसेज हरदों आरो बे प्रक्रिया किन्तु
बन्द' जानानै दङमोन। दा जुलाइ दाननि जोबनाय फारसेथिं बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव फैगासिनो दङ। बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा आरो मिडियायाव बुंबाय जे खौसेथिनि जि बाथ्रा रायलायनायनि जि बाथ्रा आङो रेडि दङ जुदि UPPLआ आवगायबोयोब्ला। आरो UPPLनि आफादगिरि BTCनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय जे हारिनि सार्थआव माहारियारि आफादफ्रा जिखौ हांख्रायदों बे हांख्रायनायखौ बिथा खालामनानै आंबो सनमान होयो। जातीय संगठना जि लुबैदों आं बेयाव एकमत। बेखौनो लानानै दहाय बुंनाय बायदि जे 13 जुलाइ आरो 3 आगस्टआव खेबनै बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जिरायबाय सावरायबाय मोननै थांखि लाबाय। माहारियारि गौथुमफ्रा जों एक आरो ज' खौसे लोगो नांनानै हाग्रामा महिलारि BPFनि आफादगिरि आरो UPPLनि आफादगिरि BTRनि चिफ प्रमद बर' बिथांमोननो थोंजोङै लाइजाम हरनाय जादों आरो बिथांमोनखौ आलादा आलादायै गासै 16टा माहारियारि आफाद गौथुमफ्रा रायलायगोन। रायलायनायनि एजेन्डाया मा जागोन बे टेबोलाव जेला रायलायगोन अब्ला जों तयार खालायगोन। खोथाया बेखिनियानो स्पष्ट आरो मोनसेल' एजेन्डा बे जाबाय खौसेथि। दा बे खोथाखौ लानानै 5 आगस्टआव जोङो लाइजाम हरबाय। लाइजामनि रिप्लाइआव हाग्रामा महिलारि BPF हान्जानि दोलोनि सासे पाब्लिसिटि सेक्रेटारिया फोसावदिं नेहाथारिया जोंनिसिम रिप्लाइ हरदों। रिप्लाइआव मा दङ जोङो बुंजोबनो नागिराखै आरो बे रिप्लाइखौ लानानै जों बिथांमोनजों जगाजग खालामफिनगोन। अलरेडि दहाय बुंनाय बायदि प्रमद बर' बिथाङा बे आफादफोरजों रायलायनो थाखाय बिथाङा माने थांखि होदों बा रायलायनो थाखाय बिथाङा गनायथि होदों। खोब गोख्रैनो बिथांजों रायलायगोन। 12 आगस्टनि सिगां बे रायलायनाया मोननैबो दोलोजों जानांगौ आरो गुबुन गुबुन जि आनसलिक दोलोफोर दंबावो APBनि खोथा गुबुन गुबुन बिसोरजोंबो जों उननि पर्यायाव रायलायगोन। दा गिबियाव 12 आगस्टनि सिगां प्रमद बर' बिथांजों हाग्रामा महिलारि बिथांजों आलादा आलादायै मोन 16 आफादा जोङो रायलायगोन आरो रायलायनायनि आधाराव बिनि उनाव मा जायो जों 12 आगस्टनि उनाव बेखौ फोरमायगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जोंनि गावनि अस्तित्व रैखाथि हा हुनि मोनथाय संबिधानिक आरो राजखान्थियारि जि अधिकारखौ लानानै जों आन्दलन खालामनानै जि मोनसे परिबेस मोनबाय बे एरेन्जमेन्टखौ जोङो मोजाङै जुदि जातीय सार्थआव ओनसोलनि सार्थआव 35 लाख जाति जनगोष्ठीखौ जोङो बिदा फंबायजों लाफानानै बिग ब्रादार हिसाबै जों जुदि थांनांगौब्ला जोंनि ग्रेटार इन्टारेस्टखौ जों जुदि लानो थांनांगौब्ला जोङो बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जों खौसे हाबा मावदों आरो आनसलिक राजखान्थि दोलो बिथांमोनाबो खौसे हाबा मावनांगौ। थांखिया अकल क्षमता पावार आरो बेल' जानाङा थांखिया ग्रेटार इन्टारेस्ट जातीय इन्टारेस्टआव जानांगौ। जों रावखौबो सोंखारिनो नागिराखै। मिडियायाव गोबाङा गोबां बुंदों जे 2020आव मानो खावलायासै सोरबाया बुंदों जे दा मानो खावलायदों। बांद्राय अभार कन्फिडेन्स आत्मबिस्साखिया मोजां नङा। जोंबो आथिखालनि दानि परिबेसाव सोर दोलोनि अस्तित्व सोर दोलोनि पजिशन आरो बेसेबां स्ट्रेंथ जोंबो बयबो मिथिगौ। कन्फिडेन्स लानानै फिल्डआव नामायो जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया जेबो बादा होनो गोनां गैया। किन्तु जोंनि उइकनेसा मा जोंनि स्ट्रेंथआ मा जोंनि गोहोआ मा जोंनि लुजारा मा जोंहा मा दुर्बलता दङ बेखौ नोजोर बोनानैसो जातीय सार्थआव जोङो बड'फानि आदर्शजों खौसेथिनि बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावनो थाखाय हांख्रायदों। बाखि रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटि बिबान आरो दायित्वआ दैदेनगिरिफोरनियाव थाबाय मोननै दोलोनि आफादगिरिनियाव थाबाय आरो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मानगोनां बिथां सानै बिथांमोननियाव थाबाय। जोङो नेनानै थागोन आरो सावरायनायनि उनाव 12 आगस्टनि उनाव जोङो मोजाङै जोंनि गासै आफादफोरखौ लाफिननानै जों सावरायनायनि उनाव जोङो थांखि आजावनानै उननि हाबाफारिखौ बे प्रक्रिया बबेसिम जाखो आरो मा जानानै मासिम सहैखो जों बेखौ गुवारै फोरमायगोन। गोजोन्थों। खौसेथिनि सावरायबाय थानाय समाव बे समाव BPF राजखान्थि हान्जाया सानै दिनै बिजाथिनि जे मुं फारिलाइखौ फोसावबाय दा खौसेथिनि बान्दोआ बेसेबां फिथाइ थायगोन बायदि सानो? गावबागाव दोलोआ गावबागाव नीति आदर्शजों खामानि मावो बे बाथ्राया स्पष्ट। किन्तु फारसेथिं खौसेथिनि मोनसे जि प्रक्रिया जि प्रसेस जि माने हाबाफारियाबो सोलिबाय थादों आरो बे प्रसेसखौ 2024आव जि बन्द जानाय प्रसेसखौ
दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बा XBLT XNDB बा 16ता आफादा जागायफिनाखै, बन्द जाबाय। जोंबो सानबाय जे दोलोआ हान्जाफोरा गोसो गैलायलाया जानांगौ बा बिथांमोननि गेजेराव बे आदर्श नीतिखौ लानानै बे पइन्टखौ लानानै रायलायफिननो हायाखै जानांगौ बा बायदिसिना थासारि थानो हागौ। नाथाय बिथांमोनानो जागायफिनदों। हाग्रामा महिलारिया फिन मेडियायाव बुंफिनबाय जे एबसुआ बिबान लानानै थांदोंमोन, किन्तु बे बिबानखौ मावफिनासै। आरो दिनैबो आं हास्थायफिनो जे एबसुआ गावनि दायित्व बिबानखौ मावफिननांगौ। आरो एबसुआ बे हाबाफारिखौ मानो हारसिं मावनो? बेखायनो जों 16ता आफादफोरखौ लानानै, जोंनि गार्जेन आफाद, बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गासै आफादफोरखौ लानानै हाबा मावदों। हाग्रामा महिलारिनि बे आपिलखौ खोनानानै प्रमद बर' बिथाङाबो रिप्लाइ होदों जे गोबां जोंनि गेजेराव घात प्रतिघात बिसास अबिसास थासारि दङब्लाबो माहारियारि आफादा माहारिनि खौसेथिखौ जुदि हांख्रायदोंबा आंबो बेयाव माने सापर्ट दङ, जोंबो रायलायनो थाखाय गोसो। दा मोन्नैबो दोलोनि सानै मुरब्बिया जेला गोसोखौ फिन बिथांमोना बुंफिनबाय आरो जातीय संगठननि फाफ्लियाव बिथांमोना खौसेथिनि जि प्रसेसखौ आवगायलांफिननायनि थाखाय बिथांमोना जेला नारहरफिनबाय, जोङो 13 तारिखआव जिरायनानै मोनसे लेभेलाव जों सरसा खालामबाय जे बे प्रसेसखौ जों लांफिनो ना लांफिना, लांफिनोब्ला माबायदि जागोन आरो लांफिनाबा मा जागोन। बयबो मतामत होबाय जे बे प्रसेसखौ आवगायफिननांगौ, खौसेथिखौ जों लुबैयो। हारिया ओरै आरो गोबां जाबावनांगौ, मोनबावनांगौ, आवगायलांबावनांगौ दङ। गेरेमसा माहारि दानायनि बाथ्रा, बायदिसिना जोंनि जेंना जेंसिनि बाथ्रा, अधिकारनि बाथ्रा। आरो बेखौनो साबसिन महर होनो जोङो 3 आगस्तआव गुवाहाटीयाव जिरायनानै बे खालिनो जों थांखि आजावबाय जे गिबियाव प्रमद बर' बिटिआरनि चिफ मानगोनां बिथांनो बा UPPLनि आफादगिरि बिथांनो लाइजाम हरनाय जाथों, बिथांजों आलादायै थोंजोङै रायलायगोन। हाग्रामा महिलारि बारग' BTCनि चिफ, आथिखालनि BPFनि आफादगिरि बिथांनो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों, बिथांजों आलादायै रायलायगोन। आलादा आलादा रायलायनायनि उनाव जोङो नांगौबा ज' खेबसेनो उनाव रायलायगोन। किन्तु इन द मिन टाइम 3 आगस्तआव जों रायलायबाय, जोङो लाइजाम हरनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों आरो जों 5 तारिखआव लाइजामखौ हरबाय। भाया मिडिया बयबो मिथिदों जे खौसेथिनि थाखाय मिटिङा जाफिनदों, सिद्धान्तबो जादों। किन्तु बे समावनो हाग्रामा महिलारिनि जे हान्जा BPFनिफ्राय 22 जन बिजाथि फैबाय थानाय BTC इलेक्सननि थाखाय बिथांमोना फोसावनानै होबाय। जोङो एसे आनइजि फिल खालामदों, खालामाखै नङा, जे खौसेथिनि जि प्रसेस गावनो हांख्रायदोंमोन, दा मानो हठात करि बेबायदि बिजाथि फोसावलायनाय परिबेस जाखो? एसे नेबावनो हायोमोन। जों दा सोंखारिनोबो नागिराखै, बुंनोबो नागिराखै। बे बिथांमोननि दोलोनि सिंनि इसिंनि बाथ्रा जे मा परिबेस परिस्थितियाव बिथांमोना बिजाथि फोसावखो, जों इन्टारभेनसनबो खालामनो नागिराखै, हस्तक्षेपबो खालामनो नागिराखै। जोङो 12 आगस्तसिम आसाबादि, जोंहा दाबो जोंहा आत्मबिसासि जों नेनानै दङ। बिथांमोनजों जों सावरायग्रोगोन, बिथांमोना जोंनो लाइजाम हरदों, बिनि सायाव जों दा सावरायबावगोन। आरो UPPL दोलोनिफ्राय थोंजोङै रायलायनो थाखाय बिथांमोना जोंनो प्रस्ताब हरदों। बे गासैखौबो लानानै 12 आगस्तनि सिङाव मा जादों, 12 आगस्तनि उनावसो जोङो इसिङारि बायजोआरि गासै बिथिंखौ जोङो बुंफोरनानै खोथाखौ स्पष्ट रायजो राजानो मिथिहोगोन। दिनै मिथिहोनांगौआ जाहैबाय मोननै दोलोनो जों लाइजाम हरबाय। इन दा मिन टाइम केन्डिडेट फोसावलायनाय जाबाय। थेवबो जोङो दाबो आसाबादि, दाबो जोङो बिसासि। आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौनो सोंदों, खौसेथिनि जि प्रसेसा फैमाल जाबाय नामा? माने खौसेथिनि जि प्रक्रियाखौ जेरैबायदि एबसु साहित्य सभा, XBLT XNDB गुबुन गुबुन आफादफ्रा, जायखौ आङो नाम लाजोबनो हायाखै, 16ता बिराद गोलाव जायो, बे आफादफोरा जि प्रसेसखौ लादोंमोन बेयो मा जाहैखो? दा बेखायनो जों दिनै लाइजाम हरनाय आरो बिथांमोननि जि रेसपन्स, मोन्नैबो दोलोआ रेसपन्सखौ हराखै नङा, हरदों। आरो 12 आगस्तसिम मा जायो, दिनै 9, 10, 11, 12 सानथाम दंबावो। बिनि उनाव 12नि उनाव जोङो स्पष्टयै जों बेखौ बुंगोन।